चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलनि हाथिसार हालामाव दैनि जेंनाया बाङाय जादोंब्लाबो जोबनानै थाङाखै। भारत भुटान सिमना ओनसोलनि गोबां जायगाफोराव गोग्गो लोंग्रा दैनि आंखालजोंबाबो दुखु खस्थ'नि गेजेरजों गोबां सुबुंफोरा जिउ खुंबोनांदों। बेबायदिनो चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना हाथिसार ओनसोलनि गोबां दाब दाब जायगाफोराव बिटिसि सरकारनिफ्राय बावैसो मोन 14थासो बरिं खुरना होनायाव बे ओनसोलनि सुबुंफोरा एसेबाबो गोग्गो लोंग्रा दैनि जेंनानिफ्राय रेहाय मोननो हादों। हाथिसार हालामनि जियागुरि गामिनि मोन 40 नखरनि सुबुंफोराबो बावैसो बिटिसिनि गोदान सरकारनि होनाय गोदान बरिंखौ मोननो हानानै गोजोननाय फोरमायदों। नाथाय गामिनि सानजा फारसे आरोबाव गंसे बरिंनि गोनांथि दङ होननानैबो फोरमायदों। बेराफारसेथिं मोब्लिब गैया जायोब्ला थि समाव दै मोननो हायैखाय आरोबाव सरकारनिफ्राय गंसे जेनेरेटर मोनगोनखौ मिजिंथिदों गामिनि रायजो राजाफोरा। जों बिराद मोजां मोनदों। आरोबाव जेन गासैबो जाफुंहोजोबो आसाखौ परिपुर्ण खालामो। बेबायदिनो जेखि जाया सरकार जालाङा मानो जोंखौबो एसे मोजाङैनो नोजोर लाखिब्ला खुब मोजां जागोन होननानै आसा खालामो। बे दैनि समस्या बेखौ नोंसोरो जोब्बाय होननानै सानो नामा? सानाखै। दैनि समस्याखौ जों जोब्बाय होननानै सानाखै। मानो होनब्ला जोंनि दैया बे जायगाया बहुद माने नायखौबाथ' 200-250 फुट बेनिफ्राय दै बरिं खालामनानै जानांदों। दा सरकार अननायनि गेजेरजों जों खुब मोजां मोनदों आरो सिगाङाव जेन सरकारा जोंनि सायाव नोजोर लाखिबावो आरोबाव बेबायदिनो मोजां साबसिन जालाङो। बा थिंजों दैहुजों जारखिजों बानैहाय दिनाव खेबनैख्लाय जोङो थाइबाख्लाय होनानै थाइनैख्लाय होनानै जोङो बानसेयाव थाइनैख्लाय होनानै जायोमोन गेलेमफुं टाउननिफ्राय। बेनिफ्राय 2003निफ्राय स्टार्टिं जोंनि बर'नि मोनसे जारिमिन बायदिया जाफुंनानै फैदों। दा बे जारिमिन बायदि जाफुंनायनि गेजेरजों जोंखौ अनबोदों। मानाव गेदेर श्रीजुत हाग्रामा सारनिफ्राय जोङो अननायखौ मोनजेनदों। आरोबाव बेबायदिनो जायखिजाया सरकार जालाङा मानो बेबायदिनो अनबाय थाथोंसै आरो गासैखौबो जाफुंहोथोंसै होननानै आसा खालामनायाव दं। दा जोंनि जायगायाव दै गैयामोन। जोङो दा एसे गोजानाव जों जानांगौमोन। जोङो दा नोंथांमोनहा हरनायखाय जोङो गोसोआ गोजोननाय मोनबाय। दा दै मोननायखाय नङाबा जों बेसे गोजानाव जानांगौमोन साइकेलजों रोगानानै जोंहा जेबो गैजाया। दै मोनाबा जोंहा जारलामोन। दा नोंथांमोनहा हरनायखाय जोङो गोसोखौ मोजां मोनबाय आरो नोंथांमोनखौ जों धन्यबाद होबाय। जोङो खस्थ'नि गेजेरजों दैखौ मोनबाय। दा दैखौ मोननानै जोङो गंसे बरिं नांबावगौ। बै जियागुरिनि ओरै सानजाजोंहाय जोंहा लामा मोनसे दंबावो। बेजोंहाय बिराद नांलाय खमलायबो जानानै दङ। दासिमहालागै जोङो बोराबलायनानैबो दङ। दा हरै आखिगुरियाव जोङो माखासे जानानै दङ बे जियागुरिनिनो। दा अननानै जोंनो गंसे हरबावला हामगौ आरो। नैबे मा गामि? बे जियागुरि। जों एखे दख्लाफोराव जायोमोन आरो सा ओनसोलाव बैयाव। बेसेबां गोबाव जाखो बे दैखौ मोननानै? दैखौ मास मोनबा जाबायनो। सिगाङाव माबायदि खस्थ' सोलियोमोन नोंसोरो? जोङो बिराद साइकेलजों हान्थिनांगौमोन, थांनांगौमोन सानफ्रोमबो। खानायलानो हाब्रु दैब्रु। बै दख्लाफोरा लामायाबो जोबोद गाज्रिमोन। दा जोङो दैखौ मोननानै जोङो आरामसिन मोनबाय आरो जों दा। ओमफ्राय दा जोङो मा नांबावगौ? जोङो मेचिनबो गैया। ओमफ्राय आरो बेनि गेजेराव जों कारेन्टफ्रा मालाबा फैयो मालाबा फैया जोंहा बिराद खस्थ' जायो। दा जोंनोहाय बे मेचिनफोरखौ अननानै हरनोब्ला एसे गाहाम जागौमोन। बेनि अनगायै कारेन्टआथ' दा सम हनै दोङै होदों होननानै खोनानो मोन्दों। बे दोङै होनायखौ न'फ्राव सावोब्ला बियो खामगोन होननानै बुंदों। ओमफ्राय दा दोङै होनानै दोनदों होननानै बुंदों। दा भल्टेज खमब्लाबो बोनो हायो आरो दा दैया। दा भल्टेज खम जाबायथाय जोङो दैखौनो जों मोना। बेसेबां खस्थ' जायो जोङो। साखोला सानजासिना जों खारबाबायनानैब्लाबो जों लायनांगौ जायो साइकेलफोरखौ लानानै। फिसा उन्दै उन्दैफोरखौ लानानै जोङो नागिरबायनांगौ जायो। दा जोङो गंसे बरिं हरबावब्ला जोङो गाहाम मोनगौ आरो दैखौ। दैया माबायदि गयो मोजां? दैखौहाय दाख्लैहाय फिसा गदोंमोन। नै दा एसे दावखोदोंना दैया दावखोबायना दा अखा हाबाय नालाय एखे सिंनिफ्रायसो दावखोयो नालाय। दाख्लैफोरलाय बिराद रानलांबायमोन आरो गोजा गग्रोयोमोन दैया। ओमफ्राय दा एसे साबसिन जाबाय आरो। जेनेरेटर मोनला एसे आराम जागौमोन आरो जोंनो।
कारेन्ट गैयाला जोङो सप्ताफा गाहाम थानांखायो जोङो बे बारहुंखाफोरजों बायोब्ला कारेन्टफ्रा बिराद आंखाल जानानै फैयो जोङो मोनला मेचिनफोरखौ थाबैनो जगार खालामना हरब्ला जोङो गाहाम जागौ आरो जेनेरेटरफोरखौ